खुलुमबाय सोनाफोर आंनि मोनसे गोदान लस टाइमखौ फिन खेबसेयाव बर'बाय सोरबा मानसि फरायनाय महर लाना सोनाफोर दामुगै बेनिफ्राय ब्लसखौ फुराजोबो चेनेल मोनजाबाय हारिमु इन्टारेस्टिं खालामनो सेस्था खालामोन आङो ओमफ्राय आं सिगां ब्लसआव एसे नोंथांमोननो फोरमायखाबाय भज बिथाङा आंनि सेराव फैफिनबाय होननानैहाय बेनिफ्रायहाय मा होनो स्कुटिखौ बिदिनो जायाना दसेनो लांदां दसेनो फिलाप जालागासिनो दङ थ' मानसिया मेंनानै फैदों नालाय फिसाजोआ अयथासार खालामगासिनो दङ आङो ओमफ्राय एसे रेस्ट लाथोंसै फिसाजोखौ लानोसै दाबसे जायगायाव आं एसे हाजिर जानानै फैनो आरोना जनायलाय फैदो बिदिब्ला आं दिनै ब्लसआव नोंथांमोनजों मा शेयार खालामलांनो हायो बिफा फिसालाया थाथ'नोसै बिमा फिसाजों जोङो थांनोसै आरोना मा जाखोमानानै एफा गोबाव खेवनो हाला फैनानै 10 मिनिटसो गसंबाय खोमा आङो लागाव मालाय बिहामजो हायलरिया नै गोदान लाना फैबाय बेस्रा बिखुमबा दहाय थिखोनो बिहावखौ फन हरदोंमोन मिथिया आरो माथो नोंहालाय मालाय माबायावसो दोनखायो दा बिसिना सिङाव मा होनोमोनलाय बक्स फालेङाव मा सिन्था नोंहालाय मोजांहाय मा आरो माथो गाहायावबो दोनबाय बे गथ'फोरनियानोथ' लेथेर फेथेर जायो बिसोरखौ सोनो थाखायथ' नांगौ ओंखायनोथ' जोंहा लायथारनायखौ नुवाखै जारलाहाय मोनसे बाथ्रा खिथानो आङो ब्लाउसफ्रा गुदान थेबाखैबा थेबनो लाखा जों न'आव जानला माला थायो नालाय फिसा गोनां खोथाफोर ओमफ्राय नै सिबाय दहायो बिहावखौ थांबाय होननानै खिथानाय बिहावा सफैफिनबायसो बिहावा सफैफिनबाय नंगौ मा थायो न'आवहाय आंखौ बिराद थगायोहाय बियो सम थांखानाय दहाय फुङाव सफाफोर लानानै मानसिफ्रा डाइरेक्टमोन टिकेटआबो दाख्लैनो दानखानाय ओमफ्राय मा होनना बुंनो फैसा मानियासै नङा बे हरसे बा फिसाफोरजों हरसे जानो मोननायानो बहानि उल्था फैफिनबाय ओमफ्राय आरो टिकेट दानबावबाय डाबल ओमफ्राय ने गावनो खामायग्रा मालदार मानसि माथो बादा हरबावनो आं होननानै थांबा थांदो कलेजजों थांखो ना माखो दङब्रा थांथ'वाखै दा दङ लानानै फैदों होमबालाय आरिसरखौ दानि जोङो थिखोनो बानानै आंना गैखायामोन नों बेलासियाव लाबोबा मोनबायमोन आरो थिखोनो माने फिसालानि जों जुथा लायदोंमोन जुथा गुफुरा बेयाव ग्रोब लानानै फैबाय फिलफिलिसो थाखादों जोंबो मा होनना बुंनो आरोना सानसेयानो सानसे माने लोगोफ्राबो सोरबा रायलायबाय जाहैदों मानसिफ्रा सानसे साननैनि थाखायनो आउटपास थाङो फैसा गारनानै आरो नोङो न'आव हाबलां मोननायखौनो हाबलाङा नामा बिदि जाबाय आरो गावहानो हाबलांग्रा अयभास दंखायो थानो हाखाया बे बिदिजों थांफेरखाया मा गोसोखांनानै दानखो दाननानै न'आव जइन जाफिनबाय आरो जाला बे दाख्लै दानखानाया बे गैला थांबाय गोदान दानफिननांबाय दे अरजाला आरोबा माला फैनाय जायो ना होमबा दे गय जाहोदो एसे सावरायबावनो सुरुसै नामा ओमफ्राय नै बेस्रा गोदानखौ थाग थिग नायफैदों दहाय बिहावखौ थिखां लेंहरनायखौ एसे नायफैदों समायबायहाय मालाय लासै खयलांलाखो खयलांलाखो इयो ओरैनोलाय होनो 7 होनलाबायो 6 होनलाबायो ओमफ्राय आङो 5 लाना फैबाय 5 मोनबायना जाबाय बिदिनो होनदोंमोन जोंखौबो जों माखौ लानो माखौ मानो ओमफ्राय आङो ओइयाव गुदियावनो थांना नायहैबायब्रा बानायगिरि बैथ' बानायनानै नालाय गुदियावनो नायहैबाय आं सोंहैबावथारबाय खोथा गैया बिजोंबो फिसाजोआ कालारखौ फसायाखै होनदों नालाय ओमफ्राय बेलेग नायहैबाय ओमफ्राय खुनु खोथा गैया माने आंहा डिजाइनखौ बिदिखौनो लानोसै नामा सानदों आरो बैयाव गोदानसिनखौ दोननो हागोन नालाय जोङो नायनायावसो जाम्बिसा बाराबा नांगौबा गुदिनिफ्राय नागिरग्रासो नै मेन बानायग्रायावनो थांनानै फैबाय मेन बानायग्रायावनो होलांबाय आं फुङावनो सौखिलांबाय दंना गैया आरो ना बेलेग जाबाय दे समायबायना आरो माथो नांबावगौ दाखालि नायना फैखादों आङो गाइसमोन दाखालि नायना फैबाय ओमफ्राय फिसाजोआ कालारखौ फसायाखै नालाय ओमफ्रायो मोजां आंहा जेबो नङा कालारजों खोथा गैया दोनजाबानो जायो आंनाबो मा होनना बुंनो मोजां मालाय दामि मालाय मा लानो जोंना मालायनि न'आव थागोनबा बायनाय मालाबा अबेबा लांबा फुस्रानानै दहलाबायनाय आंहाथ' दहलाबायनायसो ना ओमफ्राय ब बाजारावमोन गाइसमोन ओमफ्राय बे अबे बाजार लांगोन बेखौ बिनिफ्रायनो नायनानै लाना फैफिनबाय दे जाबायना ओमफ्राय दामिनि थानिबो दङ नांलाहाय इफोरखो 17,000नि दङ नायनायावनो हेभि नुखायो सिरि थानानै फैबाय नों ओरै थुनानै फैबाय आरो फट' खेबना लाना फैबाय आं जाबायना बे मोजां नुखायो सिबाय सा मोनलोंगुलायबाय नै ओमफ्राय गाइखेराबो बिहाव लाबोनाय आमुलानो दाख्लै फैनाया दाबो लोंजोबनो हायाखै बेस्रा आरो लोंफैफिननो मोनफैलायबाय आङो ससे मोननैयाथ' फुरामोन मोनसेया आद्रा न'आव थांलागोआव होलांनाया नै जाथ्रायबायबो फिसाजोआ ओमफ्राय मालाय दहाय लालियाफारा ओमफ्राय थाखि थुखि फाथै मोननायखौ गांनैसो लांबाय हनै बेस्रा बिहावनो गांनैसो हरलायलायबाय मालाय थल' एनै बाबाय थांसै थल' थांसै जोंबो
बैयाव आयै मालाय सनमानजों गय फाथै ओइ दाख्लै बेदरा नोंनाव दरनै बारा थालांनो खेला गैया हा जाला माला न'आव बेलाय माथो आं बे हाननानै लानो हो हाननानै लाबा मानसिया बारा हाननानै लानो हाया हाननानै लाबा हारसिं बारा हानना लानो हायाना साला अयनायथारहाय दरनै खम हैखादों आंनो मेजेमाव दरनै माइनास जादों आरो आहा लालिया बाराखौ लाखिबाय होननाय जादों दे मालाय अनलायलायनायनि मालाय जाबाय दे सनमानजों बोरैबासो जिबनानो आयै मानसि मोजां साजायनाय हाय नै हाबा दङदां मालाय मालाबा भगवान हेपि दिवाली बायदि नुलायथारदों सौफैलायबाय नालाय आथा बादि सिथाबलायबाय नै मा होनना बुंबावनो होनबावलाय खुमाबो बिफाया आं बिसिनायाव उन्दुनो दे होनबाय एखे बेयाव उन्दु गावनि खाथियावनो उन्दुनो ओंखारथारदोंनो बिफाया बिसिनायाव उन्दुनो ओंखारदोंनो नों खाथियावसो मोनफिनबावदों बाबाखौ मोनफिनबावदों ओहो आं होनबाय बाबाखौ बायबाय होनहरनो नांगौ खि नांगौ लांगोनसो लांथारगोनसो गाबलायलायथारसै लाब्राजों बोथिसे ओंखाम मोनजाबावसिगोन जेबो जाला लाब्रा होननानै बोथिसे ओंखाम मोनजाबावगोन आरो ना मा होनो हा दोनदो कबि आलु मटर टमेट' लाब्रा ओमफ्राय साबो सुरुगासिनो दं लोगोसे ओमफ्राय ब्लगा सिदा सिदि अखानायैसो फैबाय सुनाफोर आंना मानसिया बेस्रा हरसे फेमिलिजों टाइम स्पेन्ड खालामनानै फैदों नालाय आङो बारा केमेरा अन खालामबाय थाला होननानैहाय केमेरा ज्राव दोननानैहाय मा होनो ना सावरायहोनाय थाबाय जोङो बेनिफ्रायहाय नैबेयो मैया लानानै फैनाया आङो बेहाय एवनाय नायबाय आरो ना मैया मोनायाव बहुदथामसो एवदों जानाया जासाबबायदोंमोन ओमफ्राय आङो मोनायावहाय एवजोबाखिसै नालाय आं निहिर खुवायनानै दोन्दोंमोन आरो ना ओमफ्राय नैहाय गेसनि जेसेबां अर गयो बेल' माबा गोसोम जाबाय आरो ना अरखिफोराव खालामनाय बायदि जायाना बुस्थुआ आराम रोहो रोहोनो ओमफ्राय सबसे फिसा लेभेलाव होबाबो बेखिनि खामनाय बायदि आरो ना गोसोखौनो मोजां मोनासै आङो मा होनना बुंनो खयै खथै एवबावनोसै आङो गुड मर्निं नानि गुड मर्निं बिफाखौ मोनफिनबावबाय मैयाथ' मोनाखैमोन बिदि उन्दुनायावल' एसेल' मा बाबाया होननानै सोंदों आरो सोङाखै थिखांबाय नोंथां मुसुगुराय गोलैसिगोन एसे मोजां थिखांदों ओइ मा मुदा थिग नङा बेना मालाबा मुद बेहा मा जांलुलु गाननो नों गस्ला लंपेन्ट गैया बाबा गैया बेहा गस्ला लंपेन्ट गैया मारै बाथारहाय गस्ला पेन्ट गानै थां बेबादिनो बाहाना बाजिबायना गाज्रि फाजि एक्टिं खालामबाय थादों बुद्रु नाङा ओमफ्राय ओंखाम संनायाव दै थायो बिदि माबानो नाङा सिखारदो मा गां सुदो वाह ओमफ्राय हुलुस थुलुस जायै लोङै बिदाखौ स्कुलाव दोनहैबाय आरोना बिफाया ओमफ्राय आंहा दासो लोंनो आखायाव लादों ओमफ्राय आं माइब्रा एसे थानायखौबो माइरंखौबो ओंखाम एवदों आरोना आलुजोंहाय नै फुङाव जाथोंसै होननानैहाय ओमफ्राय ओरैनो एन्थाबा जेने थेनेसो मिक्साराव बानायनाय ओमफ्राय फिसाजोआ एफ्रुजोब्बाय आरोना सिंनि बे गोदै गोदैखौल' जायो बिराद गाज्रि ओमफ्राय आदा बे गुराखौ जानांसिगौ आरोना जादा जानो बेनिफ्रायहाय सोनाबफ्रा आं ब्लगखौबो गोलाव खालामला आरोना बेखौ नोंथांमोनजों एसे शेयार खालामबाय बिथाङा फैफिनदोंमोन ओमफ्राय थांफिनगोन दिनैनो ओरैनो हरसेल' 4,000नि न'नि हटेलाव बोथिसे ओंखाम जाफैदों आरोना हरसेल' ओरैनो एक्सट्रा गारनानै फैसानि खोथा नङा आं नोंथांमोना सोरबा सोरबा सानगोन ना ओंखायनो आं फोरमायदोंसो आरोना आरो सासे आगैया सोंदोंमोन होमबालाय गुमिया मागो मोनजालांला होननानै आरोना बिदि सिगांनि ब्लग्सआवहाय मोनजानाया मोनजाया आरो मोनजालाबोमोन ओमफ्राय आङो थिग थाक गोसोखांनानै आगैयाबो सोंहरनानै जाबाय थेंक इउ स' माच आरोना आगै कमेन्टआव एसे मोजां सोंहरनायनि थाखाय माने माइब्राया दंखायो जेथिया मानसियाबो फैफिनथ'गोन जेथिया आं मामार एन्थाब गोरानखौनो गुरनैसोबाबो खयै खथैबाबो एवनानै जाहोहरसै होननानै बेखिनि आरोना गोजोननाय मोनबाय आङो बायफ्ले बायफ्लाबाबो सिबाय बासिया बाया मोजोबा जाबाय मानसिया एसे आरोना थ' दा जायफोरा आंनि बेखिनि ब्लगखौ फरायना लांबाय गोसो गोरबोनि साबायखर बावबाय ब्लग बानायग्रा मानसिफोरनो एसे मेम'रि हिसाबै क्लिप हिसाबै भिडिअ बानायनानै नोंथांमोननो शेयार खालामनो मोजां मोनो नालाय ओंखायनो बेखिनिखौ शेयार खालामबाय आरोना थेंक इउ स' माच लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअ हाय